Hello logofer, welcome to my YouTube channel SRB Creation. To logofer dini video जाहैबाय KTM Duke Bs6 200 बेनि सायाव माइलेज टेस्ट नायनि टेंकाबो खालि गैया खालि खालामनो नाजागोन थ लोगोफोर नायलांबाय थादो खालि जायोना जाया खालि खालामखांनानै 1 लिटार सोनानै बेखौ टेस्ट नायनोसै थ लोगोफोर नायबाय था भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम थ लोगोफोर नायदो लोगोफोर बेनो जाहैबाय KTM Duke Bs6 200 बेनिफ्राय जों बेनि सायावनो माइलेज टेस्ट नायगोन बेनिफ्राय दा बेनि अडोमीटरा जाहैबाय 3135 बेनिफ्राय बेनि टेंकखौ खालि खालामगोन मानो होनोब्लाथाय बेवहाय थाव इसिबां दोङो बेखौ खालि खालामखांनायनि उनाव नोंथांमोननो किल'मिटारखौ देखायगोन बेसेबां किल'मिटाराव जों रिफिल खालामो तो लोगोफोर 1 लिटारनि मोननै बथल लाबाय टेंका जुदि खालि जायोबा बेनिफ्राय 1 लिटारखौ सोनोसै बेनिफ्राय नायनोसै एक्चुअल माइलेज टेस्ट बेनिफ्राय नेक्स्ट रिफिलनि थाखाय 1 लिटार लाबावगोन तो लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर दाबो जोबथ'वाखै गालिखौ होननानै लोगोफोर मानो होनबा सासेयाव माने जिखिनियाव सलायदो बेयावनो सलायफिनबाय थागोन थाव जोबागौ मानि बेनिफ्राय थावखौ सोखांनानैबो बेयावनो सलायबाय थागोन लोगोफोर नायबाय था दाबो खालि जाथ'वाखै बेनिफ्राय आरो थांबावनोसै ससे थौदो लोगोफोर थावखौ फोजोबनो साननानैनो फोजोबनो हादिया दासिमबो बेनिफ्राय फैयै नै मानास सफैबाय सलायगासिनो दा मा टाइमाव जोबो जोबब्लाथाय रिफिल खालामनानै नायनोसै मेइन एक्चुअल माइलेज टेस्टखौ लोगोफोर नायबाय था जुदि मोनाद्रायोबा भिडिअखौ गाबोन कन्टिनिउ खालामगोन मानो होनबा मोनाब्लाथाय भिडिअ फुटेजआबो मोजां जाया थ' लोगोफोर दे नायबाय थादो थ' लोगोफोर किल'मिटारा जाहैबाय 3177 अडोमीटार ओमफ्राय बेखौ स्टार्ट खालामनायनि जाला तो बेखौ बारा खस्थ' ला सोखानोसै ना $3,177 बे किल'मिटाराव स्टार्ट खालामगोन जोङो अके थ' लोगोफोर गाबोन स्टार्ट खालामनोसै थ' लोगोफोर जों दा न'आव थांफिनगासिनो बेनिफ्राय जोंनि न'आ 13 किल'मिटार जायो बेनिफ्राय भिडिअखौ जों गाबोन कन्टिनिउ खालामसिगोन थ' लोगोफोर मैया मोनानायखाय साक्सेस जायासै बेनिफ्राय दा आरो आद्राखौ खालामदो नोंथांमोना नायनो हादो मैया 3177 आव रिफिल खालामदोंमोन बेनिफ्राय दा जाहैबाय 2190 बेसे थाङो थ' लोगोफोर नायबाय था लोगोफोर दाबो जोबाखै थावा एप्रक्स 22 किल'मिटारसो सलायबाय
नायबावनि बेसे थांबावो जोङो सानदों 30 एबाव नांगौ बेयाव नायनोसै होयोना होआ हाइवेबो एसे सलायबाय बेनिफ्राय एसे गाज्रि लामायावबो एसे नायबाय मानो होनबा हाइवेआवथ' होखायो माइलेजआ थ' अफरडिंनिबो नायबाय बेसेबां मिक्सआप खालामगोन माने अनलि हाइवे बा गाज्रि लामा बेनि नङा मिक्सआप नायनोसै मानो होनबा जोंनि बे लकेल एरिया खिनियाव लामाफोरा बेसे जायो ससे मोजां ससे गाज्रि थ' बेखायनो टेस्टखौ मोननैखौबो नायबाय मिक्सआप खालामगोन नायलांबाय थादो थ' लोगोफोर नै पिकआप गैला ओमफ्राय किल'मिटारा जाहैबाय 3215 3215 सिदोंमोनथ' थ' लोगोफोर आरो नायबावनि ससे थांगोन नामा एसे दंबावो माने थावा थांलायो नङाना थ' लोगोफोर किल'मिटारा जाहैबाय 3177 आव रिफिल खालामदोंमोन बेनिफ्राय 3215 बेयाव जोबफैबाय थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोबां खस्थ' लाबाय मानो होनबा मैयानिफ्रायनो थाव सोनानै नायबाय मैयाबो फोजोबनो हायासै माने भिडिअ खालामनाया गोबाव जाबायथ' बाइकआ जाहैबाय जोंहानि ब्र बाबु थ' बेखौ थाव सोफिनसै थ' लोगोफोर डाइरेक्टलि न'आव थांना लोगो हमसै कन्टिनिउ खालामसै थ' लोगोफोर स्टार्टिं किल'मिटारा जाहैबाय 3177 आव जोङो स्टार्ट खालामदोंमोन बेनिफ्राय 3215 आव टेंकआ खालि जादों थ' लोगोफोर एक्चुअलि जों जितु 1 लिटाराव माइलेज मोननाया जाहैबाय 38 किल'मिटार बेनिफ्राय नोंथांमोना अब्लाथाय मबा डिफारेन्टबो जानो हागौ थ' लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय बे जितु टेस्ट नायबाय बे टेस्ट नायनाया जाहैबाय फार्स्ट सार्भिसिं खालामखांनायनि उनाव नायनाय जादों थ' सेकेन्ड सार्भिसिंनि उनाव माइलेजआ बारिबावनोबो हागौ बेनिफ्राय सालायनायनि सायावबो डिपेन्ड जायो किल'मिटारा सोरनाबा बाराबो होनो हागौ सोरनाबा खमबो होनो हागौ थ' लोगोफोर जों एभारेज स्पिड मथा मथि 40 to 55 बेनि गेजेराव सालायदों बेनि स्पिड सालायाखै 60नि सायाव थांखायाखै थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थ' थेंक्स फर वाचिं लोगोफोर साबस्क्राइब खालामनाय